टियार्सनि खोथा माखासे जोंनि थालांनाय भेरिफिकेसन आरो मुंख्लंफोरनि बिभिन्न खामानिखौ जोङो 3 बोसोराव माखासे जोङो गोजौआवहाय सेन्ट्रेल लेभेलाव जोङो हैदोंमोन सावरायग्रा सारनियाव ओमफ्राय फेरेंगा सारनियावहाय जोङो जोंनि एस केडार हिसाबै जोङो जोंनि एस केडार हिसाबै जोङो 154 केडार्सखौ जोङो भेरिफिकेसन जेनेबा जों मोननो हादोंमोन 2020 आवहाय 2020 आव जोङो जोंनि भेरिफिकेसनखौ मोननो हानानै जोङो दाख्लै बावैसो दा पुलिस डिपार्टमेन्टनि 2% आवहाय दा एलिजिबिलिटि क्राइटेरियानि दा सार्टिफिकेटखौ होदों बेयावहाय जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै जों मोननो हायैनि खारनखौ जों फंनैसो बुंनो होननानै जोङो आवगायबोदों दा जोंजों लोगोसे दङ बे जोंनि सारेन्डार ग्रुपनिनो सासे दैदेनगिरि आरो लोगोसे ओरैजाय सारेन्डार ग्रुपनिनो सेक्रेटारि हिसाबै दङ आरो लोगोसे जोंनि जिल्लानिनो एक्स एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिनो गगामुग हालामाव थानाय सासे अनजालु बसुमतारी होननाया जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिनि सेक्रेटारि दा बाथ्राया बेनो जों खौसेयै जोङो खामानिखौ जों मावलांबाय थादोंब्लाबो माखासे जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि माखासे केडार्सफोरा जोङो दा नैबे दुखुनांथाव बाथ्राया बेसो जों गोजौनिफ्राय जाहाथे जोंनि सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोंनि माखासे 2% जिथुनिखि पुलिसनि मासिखौ जों आवग्रिनो हायाखै जायनि जाहोनाव जोङो एसपि अफिसनिफ्राय जोङो सार्टिफिकेटखौ मोननो हायाखै दा बेनि जाहोनाव जोङो माखासे जोंनि केडार्सफोरा बन्सित जानानै थादों दा बै बन्सित जानानै थानायनि खारनाव जोङो दुखु फोरमायनो गोनां बाथ्राया बेसो जाहाथे जोङो बेखौसो खावलायहरगोन जोङो जिल्लानि जानानै बा जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार क'अर्डिनेशन कमिटिया दासिमबो जोङो गोदोसोनानै थानाय बायदि जों मिडिया प्रसारबो जों खालामाखै नाथाय दिनै जोङो बुंनो गोनां जादों सारमोनखौ नाथाय सारमोना दुखु मोननो नाङा जोङो सेन्ट्रेल लेभेलनि सारमोनखौ जाहाथे जोंनि जिल्लायावहाय जोंनि माखासे रिहाबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे मार्टियार्सफोरनि थैनायफोरनि मुंख्लंफोरनि रिहाबिलिटेसन मोननो गोनां आरो लोगोसे जोंनि थांना थानो गोनां माखासे एक्स एनडिएफबिफोरनो रिहाबिलिटेसन होनानै जाहाथे सारमोना जोंनि डिआइजि अफिसनिफ्राय सारमोना माखासे खामानिखौ जोंनि जिल्लायावबो मावनानै हरनांगौ मानो होनोब्ला जोंनि मेगनजों नुनाय हिसाबै जोङो क'क्राझाराव जोंनि लोगोसेनो थाबोनाय जों लोगोसे जोङो बेटस गोनां हिसाबै जों बेटसबो मोननाय हिसाबै जोंबो जोंनि जिल्लायावहाय एस ग्रुप हिसाबै जों मोननो लुबैदोंमोन बा जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि जेसेबां जिल्लायाव थानाय गासै एक्स एनडिएफबिआबो मोननो लुबैदोंमोन मोन्थायखौ नाथाय जों मोननो हायाखै मोनफ्रोम जोंनि माखासे खामानियाव जोङो बन्सित जानानै थानाय खारनावनो जों दुखु फोरमायनो गोनां जादों जाहाथे जोंनि खामानिफोरखौ सारमोना मोजाङै बिजिरलायनानै जाहाथे जोंखौबो राहा लामाखौ खालामनानै होयो बेखौसो जोङो सारमोनखौ खावलायहरगोन आरो लोगोसे जों माखासे बिभिन्न खोथाखौ जों साननो थाङोब्ला जोङो ओरैनो बुंब्लाबो सारमोना गाज्रि मोननोबो हागौ नाथाय जों बुंनो गोनां बायध'थाया बेसो जोंनि एक्स एनडिएफबिनि माखासे स्टाइपेन्ड मोननाय मानसिफ्रा जोंजों लोगोसेनो बिटिआरनि बा बिटिसिनि सिंनि मानसिफ्रा मोननो हानाय हार्डक' बा मिलिशिया गासैबो मोननो हानाय बै जों बे मेगनजों जोङो नुनानै मोननाय हिसाबै जोङो बिटिआरनि सिंनिखौल' जोङो मोनदोंब्लाबो जों जेबो सानाखै बा जोंनि आउट अफ बिटिआरावबो जोंनि माखासे एनडिएफबिनि समस्याखौ नायना होनांगौमोन सारमोना जाहाथे जोंखौ माइगाब जुजाय खालामालासिनो जोंनि माखासे बिभिन्न खामानि थालांनायखौ जाहाथे जोंनि आउट अफ बिटिसि हिसाबै नेवसियालासिनो सारमोना जाहाथे मावना होलाङो बेखौसो आर'ज गाबगोन सारमोननियावहाय जों बेखौसो जोङो खनले जोङो बुंबाय थानो जोङो बायध'था बा दुखु फोरमायनो गोनां जायो दा जोङो नुनो मोननाय हिसाबै दिनै जोङो सार्टिफिकेटखौ मोननो हाबाय एनडिएफबिनि गासैबो मोननो हाबाय नाथाय जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसे सार्टिफिकेटखौ जोङो सरकारनि साखरि बे पुलिस 2% एनडिएफबिनि खथायाव जोङो मासि आवग्रिनो थाखाय सार्टिफिकेटखौ जोङो आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनानै जोंना साक्सेस जाबाय साबमिटेड जाबाय नाथाय डिआइजिनिफ्राय जिथुनिखि लिस्ट फैनाय एसपि अफिसावहाय बे एसपि अफिसाव डिआइजिनिफ्राय जिथुनिखि लिस्ट फैदों बेल'सो मोननो हागोन होननानै बुंदों खिन्थु जोंनि धेमाजि जिल्लायावहाय मोनफैनो हाबाय दा लिस्ट हिसाबै माखासे जोंनि पि ग्रुपनि फैदों आरडि ग्रुपनि फैदों
एस ग्रुप होनोबा स्टाइपेन्ड मोननाय सासे फैदों हिन्जावसा ममिता बर' होननाय आरो लोगोसेयै माखासे पि ग्रुपनि स्टाइपेन्ड मोनिफोरा मोननाय जादों। बेखौ जोङो दुखु जों खालामाखै, जेबो नेवसियाखै, नाथाय बुंनो गोनां बाथ्राया बेसो जोंबो मोननो लुबैयो। जायफोर स्टाइपेन्ड मोनाब्लाबो मोननो हाथों, जोंनि बर' फिसायानो मोनथों बेखौ जों हास्थायो। नाथाय जोंबो स्टाइपेन्ड मोनिफ्राबो जाहाथे DIG-निफ्राय सारमोना लिस्टखौ साबमिट खालामनानै जाहाथे बयबो मोननो हायो। साफ्रोम NDB-आनो सिन जानानै थाबाय। जोङो गासै जोंनि जिल्लानिफ्राय लानानै बा BTC-नि सिंनि बा आउट अफ BTC-नि गासै NDB-फोरानो दिनै थांनानै दिग्लियाव ट्रेनिं लाना बुजानानै माखासे खस्थ' खैफोद मोनबोनाय, बेच मोनबोनाय, बे हिसाबै जाहाथे एस ग्रुप हिसाबै बेच थानाय हिसाबै बयबो जोङो बन्सिथ' जायालासिनो जाहाथे मोननो गोनां मोन्थायखौ मोनो। सारमोनखौ आं बेखौसो खावलायो।